हेलो गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै जोंनि न'आ नै जोंनि न'आ बाबा नै जोंनि मैगङा बाबा जोंनि मैगङा मोजां जाबोथारगौ। सेन्देलसो गानफ्रांबाय मुला गायदों जि गोथाव गोदै मुलायाबो। नै मादैमोनहा मालाय दुन्दिया दोनदों आनैमोनहा। बानलुबो फोदों। सेन्देल गानजायाथ' बिदियाव जोंहा खुनजुमा मोसावसो दङ जों बेयाव बेसे मोनल'सो लाबोदोंदां। फानलुआ एसे मोजां जाबायना इयो माइसाखौबो माला दांखांगोन। मा ओंख्रि जायामोन? मा ओंख्रि जायामोन? ओंख्रिया माबासो दालि लाइ मैद्रु ना बाथोन अमा बेदर भाजा। दिनै दांजोबनो हागोन नामा? हानाय नंला नै खिथाबावसो मोनाबायसो। आसोरना खामफ्लाया बेसेबांबा गोजौ माइसा दांनाया। खामफ्लाय गाहायानो गैला। नावलाय माबा बिमानै नोंस्रा अमाखौ माबा बेफारिनो हरबाय? बेफारिनो दाख्लैनिखौ बुथारनानैसो फानदों। माथाम दङ ने अमाया जि गिदिरनो। बे माहाजोन बोराया मोजां माहाजोन बोराया सुइटार गानहोबानो जायो मोनानानै आखाइ बान्दा। माहाजोन बोराय नायफैगौ मोजां दां थाब थाब। बेवहाय बे बानलुखौ गायस्लायहैनोसै। हासार खमबा जायालै आबादफ्रा। हासार गैयाबा खि जायोहाय। बानलुखौ गायस्लायहैनोसै बे हासार नोगोद नांगौथ'। हासारा होखानांगौसो दा। गाग्लिनो नाङा नाङालै एबार बानलुखौ ओंखायनो बेयाव फोनो बाथ्राखादोंमोन। बैयावबो बानलु दंलाय माथो गगायनानै र'था बानलु जावैखादोंना गायजाबाय। जाबाय बिदि थाजाबा जानाय नङा। दै गुदुङा फुदुंना गथ' मानसियाव हनै गाबोन दांदोलाय। दांनो मुजिथारदों मालाय मोनाबाबो। Yariyasay ne şey var bana.
내려놨어. 깨끗이. बांगालफ्रासो आल्ला दसे फैनायावनो जि जेंजें बैयाव माइ हाना फैनाया गाव खारफुनखौ हासि दै लांफैदों ना बांगाल हिनजावफ्रा माइ हानाया हा होथारबानो जायोमोन दे सिरोमजोब्बाय नै मालायनि सेरेबनायखौ साननांगौ नामा जोंहा ए बिस्रा आसन लिंफैथारो जोंनिखौ हाग्रोथोंसै होनबानो जायो नोंसोरलाय मा सोरजोब्बाय गावसोर माबायाव खामना फैयाखै नों ओमफ्राय जोंनिखौलाय सोरथो सानगोन जोंनालाय सेरेमा मालायनि थाखाय जोंहा लेंदों नालाय जोंहा मोनबाय माथो मालाय खामला फैयैखौलाय जोंहालाय मा बानलु बिदिनो हगारना होलाबाय बिदियावनो गादु जागोन मा दोरखो माथो मानसि जागासिनो सोरनिखौबा मोनगोन सिमां हाफुथारदों हामगौ थांबालथां दहाय हादों नामा जोंनाव हादों दा बिसिनाव रायज्लायदों दहायनो मटर गाज्रि मोनजानो गिनानै हगारनो नागिरलाबायो दाबायदियाव हाफोरखौ बिदिनो हगारना होलाबायो गाज्रि मोनदों गिनानै जेरै बे मनिकान्सन माबानो गाज्रि मोनदों गिना हगारलाबायनोसैना हागाबाय दुन्दियानो सेंलायबाय